खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। बे समाव हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। हादरनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांबाय सासे भारतारि रौनियाया। गावनि हादरखौ रैखा खालामनो थांनायाव जिउ खोमानांबाय सासे भारतारि रौनियाया। नंगौ, भारत हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। जम्मू काश्मीरनि उधामपुराव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि जानायाव सासे भारतारि रौनिया हान्जाया गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरायै खोमाना लानांबाय। जम्मू काश्मीरनि पहलगामाव उदखारिनि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायनि उनाव फिन खिथेर होखारनो थाखाय आरो गावनि हादरखौ रैखा खालामनो ओंखारनो थांनायावनो भारतारि रौनिया हान्जानि सासे गोख्रों रौनियाया अबथिरायै गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांबाय। झान्टु आली शेख मुंनि सासे गोख्रों भारतारि रौनियाया थांनाय मैया हरनि समाव गावनि हादरखौ रैखा खालामनायाव उधमपुराव उदखारिफोरनि आखायाव गावनि जिउखौ खोमाना लानांबाय। थारैनो बिथां झान्टु आली शेखआ गावनि हादरनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांबाय। खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। बे समाव हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। हादरनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांबाय सासे भारतारि रौनियाया। गावनि हादरखौ रैखा खालामनो थांनायाव जिउ खोमानांबाय सासे भारतारि रौनियाया। नंगौ, भारत हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। जम्मू काश्मीरनि उधामपुराव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि जानायाव सासे भारतारि रौनिया हान्जाया गावनि बेसेन गोसा जिउखौ अबथिरायै खोमाना लानांबाय। जम्मू काश्मीरनि पहलगामाव उदखारिनि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायनि उनाव फिन खिथेर होखारनो थाखाय आरो गावनि हादरखौ रैखा खालामनो ओंखारनो थांनायावनो भारतारि रौनिया हान्जानि सासे गोख्रों रौनियाया अबथिरायै गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांबाय। झान्टु आली शेख मुंनि सासे गोख्रों भारतारि रौनियाया थांनाय मैया हरनि समाव गावनि हादरखौ रैखा खालामनायाव उधमपुराव उदखारिफोरनि आखायाव गावनि जिउखौ खोमाना लानांबाय। थारैनो बिथां झान्टु आली शेखआ गावनि हादरनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानांबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।